गैबायनो आरोना नै एकदम मा गेलेगासिनो नै नैनि फांखा फिसाया मालाय नै फांखाया नै मालाय फांखा फिसाया एकदम दाख्लै दखानाव थांनायाव बेगखौ मोनैनि फैलाब्रा बियो लाना फैथारबाय आरोना दावराव जायो बाबा हेलो गाइस वेलकम टू माय न्यू भिडियो आंनि मोनसे गोदान भिडियो नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लायबाय लोगोफोर बेनिफ्राय आङो नै दायो एसे फिसालाखौ लाना फैदों आरो ना स्कुलनिफ्राय आं दासो ओंखाम ओंख्रि संनोसै आरोना लोगोफोर थ' नायलांबाय थादो आरोना आं नोंथांमोननो दिनै मा सेयार खालामनो हायो नायनोसै आरोना ओमफ्राय लोगोफोर नै बाजारनिफ्राय दाउ बेदर लाबोदों आरोना थ' बेखौ दा संनोसै मा संनाय जायो देखायनोसै आं नोंथांमोननो बेयो दाउ बेदर आरोना नै लोगोफोर मुला सायनानै दोनखांबाय आरोना मुला बिलाइ आरोना जि मोजां नै ओमफ्राय लोगोफोर नै आङो दहायो जास्लाबलांनो हायाखैमोन आरोना फिथा लाबोफादोंमोन आरोना बाजारनिफ्राय बेनिफ्राय आङो दासो जाफिननोसै आरो लोगोफोर माने फिसालाखौ लायनो आथुर थांनांदों नालाय बेनिफ्राय आङो खावसे फिथाखौबो जाना गालांबाय आरोना ओमफ्राय नै घुगुनिखौबो जास्लाबलांनो हायाखै आं दा जाफिननोसै आरोना बेखौ जाखांनानैसो आङो संनोसै आरो दा बेदरखौ संनो नागिरबाय आरोना नै ओमफ्राय सुनानै लाखाजोब्बाय आरो लोगोफोर बिदिनो नै बे आलुजों ओमफ्राय आं फानलुखौ नै बायदि उननानै लाबाय आरोना ओमफ्राय नै ओरैहाय आङो दायो सामब्राम हरबाय आं संनोसै आरोना आङो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय आरो नै ओरैहाय ओमफ्राय सामब्रामखौ हरबाय आरो आं ओरैनो आलुजोंनो संनोसै आरोना लोगोफोर दाउखौ सिम्पोल संना जानोसै नै लोगोफोर आंहा सामब्राम फानलु मा होनो नै लोगोफोर आंहा हालदै मस्ला मस्लि हरजोब्बाय आरोना ओमफ्राय हरनायखौ देखायनो हायासै आरोना केमेरा हमनो आखो फाखो जानानै फानलु गुरानानै हरबाय आरोना आङो दसे एवना लानोसै आरोना आङो ओमफ्रायसो आङो आलुखौ हरनोसै आरो लोगोफोर बेदरखौ एसे एवग्रोनानैसो आलुखौ होबाय आरोना आङो लोगोफोरनो ओमफ्राय नै ओरैबो आङो बहल ओंख्रि संगासिनो आरोना लोगोफोर फिसालानि थाखाय संगासिनो आङो फिसालाया माने बेदर जाया नालाय लोगोफोर ओंखायनो बहल संबाय आरो आं ओमफ्राय नैयाव आरो आलु फ्राय एवनोसैलाय आरो सारायखौ जानबाय आं सारायखौ जा साइज जाखाबाय नै लोगोफोर आलुफोरखौबो एवबाय आरोना आङो एवगासिनो दं आङो ओमफ्राय ओरैहाय नै बहल ओंख्रिया मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेदराव दै होनोसै आरोना आङो ओंख्रिया गोदौगासिनो आरोना नै मोनथ'वाखै आरो लोगोफोर ओमफ्राय ओरैहाय नै आङो साहा लोंनोसै आरोना ओंखाम जायैनि सिगां साहा लोंनोसै होननानै आङो फुदुंदों आरोना नै अरखौ फिसा होदोंमोन आरो गोदौखौजानो गिनानै ओमफ्राय साया गोदौखौनो हाया जालायदों आरोना ओमफ्राय लोगोफोरनो मोनथ'वाखै आरोना संगासिनो मोजां गोदौबाय आरोना नै ओमफ्राय नै ओरैहाय आङो साहा फुदुंबाय आरोना लोंनो होननानै ओमफ्राय आं अर फिसा होदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय गोदौखौनो हाया जालायदों आरोना साया नै गोदौबावबाय आंनि ओंख्रि संनाया मोनबाय आरोना नै दाउजों आलु संनाया मोनबाय नै जि मोजां जाबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर नै रेडि लाबाय आरोना ओमफ्राय ओरैहाय फिसालाया जागासिनो दं नै ओमफ्राय नै ओरैहाय सासे जागासिनो नै
एकदम फिसालाया उखैनानै थानो हालामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आथुर होग्रोबाय आङो गावनो ओमफ्राय आंबो जानोसै आरोना दायो नै रेडि लाबाय आरो लोगोफोर बिराद उखैथारबायमोन खोमा आरोना ओमफ्राय जि बिबाय बियो थ' बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय